गोबां गोजोननाय बावहरदों बे मोनाबिलि समावबो नोंथांमोनहा जोंनि जमदुवार हालामाव फैनानै रिपर्ट लाफैनो थाखाय आरो सासे बिजाथि हिसाबै बहुतानो जोंखौ बुंदोंमोन जमदुवार समस्तियाव टिकेटखौ जों मोननाय नङा बा टिकेटखौ जों होनाय नङा नाथाय जों प्रमान खालामदों दिनै भारतीय जनता पार्टीनि कार्यकर्ताफ्रा प्रमान खालामदों दिनै जोंनि आसाम प्रदेशनि मानगोनां आफादगिरि दिलीप शइकिया बिथाङा दहाय 8:15 जानाय लोगो लोगो जोंनि नामखौ अर्थात आंनि नामखौ गाबज्रिनाय लोगो लोगो बिथांमोना आसरित मोनदों लोगोसे जोंनि कार्यकर्ताफ्रा रंजाखांनाय मोनदों बिथांमोना बुंदों जे फैगौ समाव अर्थात 26 सेप्तेम्बराव जों रिजाल्टआव भारतीय जनता पार्टीनि सासे बिजाथि हिसाबै आं देरहासार जानानै थांनो थाखाय आङो बाव राजि जायो रेडि जानानै दं गुबुन गुबुन दोलोनि बिजाथिफोरबो दं माबायदि गोहोम गोलैगोन आं सानो जोंनि गुबुन गुबुन बिजाथिफोरा खुनु गोहोम खोलैनो हानाय नङा मानो होननानै बुङोब्ला राहुल नार्जारि हिसाबै आङो बे जमदुवार हालामनि सासे गथ' हिसाबै बिनि ओनसोलखौ आं मिथिगौ बिनि हाब भाबखौ आं मिथिगौ जों आंनियाव रावबो प्रत्याहाबान गैया राहुल नार्जारिया 26 तारिखआव देरहासार जानानै जेब्लानाखि नोंथांमोना नुगोन नोंथांमोना बुजिगोन जे नंमारगौ जे राहुल नार्जारिया सासे भारतीय जनता पार्टीनि निष्ठाबान कार्यकर्ता आरो बिथाङा दिनै देरहासार जानो हाबाय नोंथांमोन नुनो मोनगोन आं खावलायदों दिनै भारतीय जनता पार्टी जानानै जमदुवार ओनसोलाव जेसेबांनाखि जोंना जाति धर्म भाषा गैया मानो जों बिथांमोननिफ्राय आशीर्बाद लुबैदों आरो बिथांमोना आशीर्बादखौ होलांबाय थागोन फैगौ समाव जाहाथे आरोबाव साबसिन आशीर्बाद होनानै जोंनि जमदुवार हालामनि डेभेलपमेन्टनि खामानि मावनो थाखाय बिथांमोना जाहाथे आंखौ सहाय सुबिदा खालामो आरो बिथांमोननि अननायजों जाहाथे आङो देरहासार जालांनो हायो आं बेखौनो खावलायदों नमिनेसना जोंना जिहेतुके जोङो मोनसे सेन्ट्रेल पार्टी बिथांमोननि बिथोन मथेयै जोङो जिहेतुके 1 आरो 2 जोंहा दंबावो सम बेनिखायनो आं खावलायगोन बा आं बुंगोन जोंनि हाइकमान्डआ जेखौ बुंहरगोन जों बे मथावनो जोङो 1 बा 2 थारिखखौ जों मोजां गथायनो थाखाय जों रेडि जानानै दं बेनि समाव जोङो भारतीय जनता पार्टी हिसाबै मिनिमाम जोङो 18 निफ्राय 19,000 भट लानानै देरहासार जानो थाखाय जों रेडि जानानै दं